जों तिनाव वेस्ट जारल बासायनि गाय कृष्ण चन्द्र पाहारानि कलायजाक मुस्राय पारा स्कुलाव फायसक बायजाक अ जागा जों कै रंनो माइरं बांनानै होनाय जे फाइमानि अ जागायाव जों उद्योग नाजाक 150 परिबार 150 परिबाराव जों रनानि बागै चिनि आशिष कुमार साहानि विधायकनि नेतृत्वे अ जागा जों फायसक बायजाक फाइमानि यागोलावनो जों फायदुक बायगा अर आइपिएफ तिनि 2-3 जना बर' रक फायदे जोंनो बादा सृष्टि खाय जे कै बर' रकनि थानि माइरं पुसना थांतिनि तिनि अ बादा खायमानिका आं बाखानो जाजागलिया आबोनि बागै आं खुब दुखित खुब निन्दा मा जानोखा आबोनि बागैनो आं साना मुसुङो चिनि जे ताकुकताय बुकुक संरंनो अमाहाय जे बुसखां दिनो ओइयातै आबोनि परे जों पिएसएफ फुन खायनै चिनि आरखा दप्तरनो फुन खायनै जों अ जागाव दा बर्तमानाव माइरं बांनानै बुकुक सेङै जों तै कैसे कक जों अ जागाव कुनो राजनीतिकनि बागै फाया अ जागा जत राजनीतिक बदलनिनो करगै तंजाक हायबानो जों बंनि जागाव जे जागाव माइरं कै जे जागा बंनि सामुं अ लकडाउननि समयाव ताङै मेनि बागै पुसुरिनानि जागाव बादा सृष्टि खायमानि गाम मारखनो चालिया आ सामानि न आं माखने निन्देनियो जे खनाय जंनाय ताकुकताय बहु संना आगमन कयना मुसुङो जे अमाहाय आगामी दिनो जे गरिबनि थानि लकडाउन जे सामुं माइ अंनि तंमनि समयाव जे माइरं रनानि पुसुंना थांतनियो तामनि अ जागाव बादा सृष्टि होननानि बागै ओंनानां आं अबनो चिनि अथॉरिटी ताई जत ताकुकताय बुकुक संना खनाय जंनाय रना आं अबनो कयना मुसुङो आगामी दिनो जे कुनो अमाहाय बादा सृष्टि ओंलायखे माखना आबो चालायग्लाक आबोनि बागैनो आं साना मुसुङो दिनै लकडाउननि समय सामुं सोमा खाया नग हाति कै नग दिनै माइरं कै दिनै रां पैसा कै अ समय रग जों गरिबनि थानि बासिरि दैमाखासे राजनीति खायनि जों कुनो राजनीतिक मेनसन खाया कै रंनि कुनो पार्टी कालार कै आ जागा जों पुसना थांतनियो दिनै अ बादा सृष्टि मान बागै आं बखा माखन खामका आबोनि बागै आं जतननो सानानि मुसुङो जे अमाहाय ओंनानि ताय थांदों ताम होनाय साबाय बरक फायने बरक दिनै बासा हामिया बायकारिका दिनै अ जागा जोंनो सैजासा रैमांलाक जोंनो सोंनो नांनाय अ जागा बागै मांलाक नंनि अ जागा थाङि बागै दि किसुता अर जे माइरं नाना हानि फायने रक बरक सापायगा जों मासाया द थैसिनाय हानि सालायमानि परे बरक खादु जाखा बंनोबो सोङैनाय जिनो रक आन परन साइमानानो जे बरकनि जे आसल रहैसा ताम